दा जोंहा चिरां दुवार ब्लकआव जोंहा रुनिखाथायाव जोंहा स्टुडेन्ट मिट लादों। दा जोंहा बेवहाय स्टुडेन्टफोरजों गोबां खोथा सावरायलायनाय जादों। बिथांमोनहा जोंनि पार्टिखौ दिनैहाय मोजां मोननानै दिनै जोंजों सावरायलायनो होननानै दिनै जोंहा बाव फैदों। दा बेवहाय जोंहा जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट इउथनि प्रेसिडेन्ट आदा आरो आंजों लोगो आरो आं जोंहा स्टुडेन्टफोरनो माखासे गोबां जेनेबा इम्परटेन्स जोंहा मेसेज होनांगौ दंमोन, जोंहा बेखौ होखांबाय आरो दायो मिटिङा सोलिनानै दंगासिनो। दा जोंहा बेवहाय दाख्लैहाय 16 जुलाइआव जोंहा इउथ CWCआ कक्लाबारि ब्लकनि दावदारायाव जोंहा जानानै थांखांबाय। दा बेवहाय जोंहा माखासे गोबां इउथ एम्पावारमेन्टनि सोमोन्दै सावरायनाय जादों। फैबाय थानाय समफोराव जों इउथफोरनि थाखाय जेनेबा मा डेभेलपमेन्टनि खामानि मावगोन बेखौ जोंहा सावरायनाय जादों। आरो जोंहा आनएमप्लयड इउथनि जेनेबा समस्याखौ जों मारैहाय जोंहा थिग खालामनो हागोन बेनि सायाव बांसिनै हाग्रामा सारा जोंहा नोजोर होदों। दा बेनि गेजेरजोंनो जोंहा पार्टिया सरकाराव फैयोब्लाथाय 100 crore स्पेसियेल फान्डखौ होगोन होननानै जोंनो सारा खोथा होदों। जिहेतु जोंहा दा गोबां MA पास BA पास जोंहा सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा बेखार जानानै दङ। दा बेखायनो गासैबो जेनेबा बेखार जानानै थानाय लाइमोनफोरखौ सेल्फ डिपेन्डेन्ट खालामनानै होनो थाखाय जोंहा सारा बे जोंहा 100 crore फान्डखौ होनो थाखाय खोथा होदों। बिनि गेजेरजों जोंहा जेनेबा गोबां बेखार जानानै थानाय लाइमोनफोरा जेनेबा हिन्जावसाफोरा जेनेबा पार्लार गोबां बिदिनो फिसा फिसौ दखान होनानैहाय जों माने गावबागाव थांनानै थानायनि लामाखौहाय लानो हानाय बायदि आरो। दा जोंहा बेवहाय आरो मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय फंबाय बिनानावमोननोबो जायफोरा टप 10 खालामगोन बिसोरनो जेनेबा सासेयावहाय 5 लाख राङै अनसुंथाइ होनायनि जोंहा खोथाबो होनाय जादों। आरो जायफोरा PhD खालामगासिनो PhD स्कलार बिथांमोननोबो स्कलारशिपनि मुङावहाय जेनेबा 5 लाख राङैहाय होनो होननानै जोंहा खोथा होदों। आरो जिहेतु सिगांनि समावनो BPF पार्टियाहाय जेनेबा मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय फोरनो जेनेबा स्टार मार्क लानाय डिस्टिंसन खालामनाय स्टुडेन्टफोरनो 10,000 20,000हाय अनसुंथाइ होनाय जाखायोमोन, जेराव आंबो निजा गावनो मोननो हादोंमोन बे अनसुंथाइखौ सारमोननिफ्राय बै टाइमावनो। आरो दा जोंहा बेजों लोगोसे आइजोफोरनि थाखायबो जोंहा गोबां माखासे स्पेसियेल फान्डफोरखौ होनो थाखाय आखायाव लादों। आरो जायफोरा खाना बेंगुरा हेन्डिकेपफोरनि थाखायबो जोंहा स्पेसियेल फान्डखौ होनो होननानै जोंहा पार्टिया डिसिसन लाखाबाय आरो निस्सय जाखागोन बियो। मानो होनोब्ला हाग्रामा महिलारि सार बिथाङा खेबसे जे खोथा होबाय बेखौ बियो 100% खालामनानैसो होखागोन आरो। जोंहा बेखौ जेनेबा फैबाय थानाय समाव निस्सय खालामगोन होननानै जोंहा जों रोखायै बुंनो हायो। आरो दा बेनि गेजेरजोंनो आं दानि सोलिबाय थानाय BTR सरकारनि सोमोन्दैबो आं एसे बुंगोन। बिथांमोनहा सिगाङाव बुंदोंमोन 1 vote 1 job, खिन्थु दिनैनि दिनाव सोर साबेसेया जेनेबा जबखौ मोननो हाखो? जोंनि बेखार सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि समस्याखौ फोजोबनो हादों नामा होननानै आं बेखौ कुइसन खालामनो लुगैयो। बेखौथ' निस्सय जाखायाखै। आरो जेरैबायदि बिथांमोनाहाय जेनेबा खोथा होदोंमोन न'खर न'खर साख्रि होनो, बेफोरबायदि जेबो खालामाखै। आइजोफोरखौ थगायदों अमा फिसिनाय दाउ फिसिनाय स्किमनि मुङावहाय, जेराव अमा दोनग्राखौ बानायनानै होबाय खिन्थु अमायानो सहैयाखै। बेबायदिजोंथ' जानाय नङाना। होनब्ला जोंनि इन'सेन्ट पाब्लिकखौ जेनेबा माबायदि जेनेबा नंखायै जेनेबा थगायदों आरोना। बेखायनो जों गासैबो जेनेबा आइजो माहारि बिमा माहारियाबो जों इयुथफोरजों फिसाफोरजों लोगोसे जेनेबा जोंनि जाथिखौ हारिखौ बासायनायावहाय जेनेबा जोंजों बाहागो लानांगोन। नंखाय बे अरुनदय आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000जों थगायजायालाबायनो जेनेबा दिनैनि दिनावहाय बुजिनानैहाय जेनेबा बबे मोनसे पार्टिया जेनेबा मोजांमोन बेखौ आङो आइजो माहारिखौबो आङो चुज खालामजानो लुगैदों। आरो जिहेतु दानि BTR सरकारा जेनेबा गावसोरनि BTR एकर्डआव एग्रिमेन्ट खालामनानै गारबोनाय दफाफोरखौ फुल फ्लेजेड खालामनो हायाखै। आरो जेनेबा बिथांमोननि बै रोखा रोखायै लिरबोनानै दोननाय एग्रिमेन्टफोरा जुदि दिनैनि दिनाव फुल फ्लेजेड जानाय इस्टाब्लिश जानायमोनब्ला दिनै हयथ' जोंबो दिनै BPF पार्टिखौ आखाइ हमफैनांनाय नङामोन। जोङो हयथ' बिथांमोननि पार्टिखौनो जोङो दासिमबो मोजां मोनबाय थागौमोन। दा जोङो नुनायाव बिथांमोनहा गावसिनि एग्रिमेन्टखौ मोनसेबो इस्टाब्लिश खालामनो हायैयाव जोङो दिनैहाय BPF पार्टिखौ जोङो मोजां मोननानै जोंनि थाखानाय सरकारानो मोजांमोन होननानै जोङो दिनै जोङो मोनदांनो हादों। जिहेतु BPF पार्टियानो जेनेबा सिगांनि समावबो गोबां माखासे खामानिफोरखौ मावखादोंमोन। जोंहा BTCआव सिगाङाव बुंनो थाङोबा जेबोआनो गैखायामोन। कलेज इउनिभारसिटि खालामनाय, मेडिकेल कलेज, हस्पिटाल गासिबो लामा दालां बानायनाय जेनेबा गासिबो दानि दिनावहाय जेनेबा जों दा माबायदि जेनेबा परिबेसाव थानो मोनदों गासिबो BPF पार्टिनि समावसो जेनेबा जाजोबखानाय होननानै सानो जोङो।
जाजोबखानाय आरो दा बेनिखायनो जोङो दानि सरखारजों आरो गोदोनि सरखारजों जोङो जेनेबा कम्पेयार खालामलायनानै मोनबाय जोंनि थाखानाय बिटिसि सरखारानो जोंनि थाखाय मोजांमोन बेनिखायनो जोङो बिटिसिनि जेनेबा बिपिएफ पार्टिखौनो जोंहा पावाराव लाबोफिननांगौ हाग्रामा महिलारि सारखौनो जोंहा देरहाहोफिननांगौ आरो जोंहा सिगांनि बायदि जेनेबा जों ज'यैहाय सिगांनि बायदिनो जोंहा खामानिखौ मावफिनलायनांगौ जेरैबायदि बिटिआर सरखाराहाय जेनेबा गावसोरो भायलेन्स खालामा बुलाय सोलाय खालामा होननानै जेरैबायदि गावसोरो बुंनो जेनेबा नन भायलेन्स फल' खालामो बिथांमोनहा बुलाय सोलाय खालामा रावजोंबो नांलाय खमलाय खालामा होननानै बुङो खिन्थु बिथांमोनहा जुदि थारैनो जेनेबा पिस जेनेबा सान्थि सुक्तिनि सरखार मारब्ला होनब्ला थांनाय एमपि इलेक्सनाव जोंनि सानैसो आदामोनखौ मानोहाय गारियाव अन्थाइ खुबैख्रुबामोन आरो जेनेबा न'आव थांनानै मानो अन्थाइ खुबैख्रुबामोन लामायाव बेंथेनानै जोंनि आदामोनखौ मानो थाखाय बुवामोन आं बेखौ दिनै कुइसन खालामनो लुबैदों आरो जुदि फैबाय थानाय समफ्रावबो जुदि बेफोरबायदि खालामोबा जों इयुथफोरा निस्सय जों बेनि थाखाय आवाज दिखांगोन आरो मानो होनोब्ला जोंहा आयेन मथे जोंहा बेवहाय गोसोबायदि उदाङै जोंहा पार्टि खालामनायनि मोन्थाय दङ बे आरो बेनि गेजेरजों आं मोनसे सोंथि सोंनो बिटिसि बिसायख'थिया फैगौ सेप्तेम्बर दानाव जानायनि बाथ्रा थि खालामनाया दासिम फोसावजायाखै बिपिएफ हानजानिफ्राय दिनै टिकेट दाबिदार गोबां दङ बे बेलायावहाय एसे लाइमोन माबायदि बिजाथिखौ मोननो लुबैगोन बा माबायदि बिजाथिखौ नोंथांमोना सापर्ट खालामगोन जोंहा दा बेनि सायाव जेबो बुंनांगौ गैया होननानै आं सानो मानो होनोबा पार्टिया जिहेतु जोंना गावसोरनो जोंहा डिसिसन लाखागोन दा पार्टिया जायखौ जेनेबा सायख'यो पार्टिया मा डिसिसन लायो हाइकमान्डनिफ्राय जोंहा बेजोंनो जोङो बेजोंनो सापर्ट दङ